Hello guys, today I'll show you how to stabilize a video. So video को जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोंहा स्टेबलाइज खालामनो दामि मबाइलफ्राव स्टेबलाइजनि फिचार्स थाखायो केमेरायावनो, नाथाय जों खम दामि मबाइलाव थाया। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ देखायनो नागिरदों माबायदि स्टेबलाइज खालामो भिडिअखौ। भिडिअखौ स्टेबलाइज खालामनो थाखाय नोंथांमोननियाव गिबियावनो थानांगोन गुगोल फट'स। बे गुगोल फट'सखौ डाउनलड खालामनो गोनांथि गैलाया, बेयो गासै मबाइलावनो थाखायो आरो नोंथांमोना गुगोल एकाउन्ट थानांगोन बेखौ नायनो थाखाय। थ' गुगोल फट'सआव थांबाय जों, ओमफ्राय गुगोल फट'सनिफ्राय मोनसे भिडिअ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। जेरै आं नैबे भिडिअखौ खालामबाय, बेखौ जेनेबा नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार जानोबा नाथाय बेनियाव मोजां केमेरा गैयाबा, मोजां केमेरा माने स्टेबलाइज फिचार्स गैयाबा, बेखौ बाहायनानै बेयो इउटुबाव आपल'ड खालामनो हागोन आरो। थ' बेयाव नुदों नोंथांमोना बेयाव गोबां मावदों भिडिअआ स्टेबलाइज गैया। बेखौ स्टेबलाइज खालामनो थाखाय बेयाव मा खालामनानै नैबे गाहायाव मोनथाम डट दङ ना, बेयाव थुनानै नैबे स्टेबलाइजनि बाटन दङ ना, बेयाव थुबानो जाबाय आरो। ओमफ्राय स्टेबलाइजिं बे जाखांबानो जासिगोन। बे जानायालागै नेबाय थानोसै। थ' जाबाय बे स्टेबलाइज। दायो नोंथांमोना नायनो हासिगोन माबायदि दहाय मावनाया दायो गैला जाबाय। थ' भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोनाबो बे ट्रिक्सखौ बाहायनानै भिडिअखौ स्टेबलाइज खालामनो हागोन।